रंजित देव बर्मा न बतै खाये कुलनानि रंजित देव बर्मा न मुं बतैके हामिया खालायनानि अवश्य Ani bidi katalo joton lamsok go joton sare kaham kai noro kaham na tong bang khakor noro joton kaham na hinang ba kaham na kai sini Tripura hingai ta Bangladesh ni borong no rukhala je akor rukhala me akor Tripura phai borok se kagas potoro joto tiarong pe ka no huk tang pe ka hingai borong no hingai tikhala me akor je kutal phai no sima musuro imang ka hingai Tripura bo for se action la sinai hingai ta bok tai sini tipal sa ko rok bang lai tong kha mai ke tipal sa ko bang lai tong kha hingai chung Bangladesh ni borong no rukhala de mana obno chung joto thansa tong nangai charon jini khok toi bota mata ma bini kha khamane kok saka khanai nedi नरक जतन साइमानो मेया 14 तारिख जून 2025 साल मारिबो आनी रामचंद्रघाट विधानसभा कन्स्टिट्युएन्सी नि बिसिंग बाइजालबारो काइसा कतरमा रेली माने अमनि सिकां इलिगेल माइग्रेन्ट इशु नतयै रामचंद्रघाट दुइटा रेलिंखा आनी तिफांबाय चिनि पार्टीनि काइसा गुबै नेशनल फ्लैग ति जोंगारो रेली खलाइका aboni porebo em Sohail Dev Burmani tei durma baita kaisa relinka miya khai kharaksha mantri bini tei durma bai sara Tripurani bishesh koira Khumulung Mandai Simna Lephunga Kamalpur Waipugla Mungia Kami ताई रामचंद्रघाट न खबे गोबांमा जागानि बर रंनो आरो कुथुमरि वय मिया काइसे रेली खालायनानि बसिकां बायरेनो आबो साख्लायै खालाय अरे लिवो बुबागारानो फाइनाय हिनै माइकिं खायलाय जाखा बुबागारानि फटो कतर थेपा जाखा एवं आनि निजिनि फटो न बखनै जागा थेपा जाखा नै आं साइमाखा ककुंखा आंथ आ उंखौ थानानि कगिया এবং আং বাই কোনো বকক সালাই জায়গা কোনো বইয়া তখন আন ফটো তাঙে বড় আর থেপাকা অবতাং সাইমিয়া বুবাগরা আ প্রোগ্রাম থানায় হনে বড় অনেক প্রচারিকা বুবাগরা থাংলিয়া বুবাগরা তাঙে আ পান্ডাওয়া থাংলিয়া আব আ মিয়ানি যে প্রোগ্রাম তংনাই মন্ত্রী তংনাই এমএলএ তংনাই ইএম তংনাই এমডিসি তংনাই র কাইসাপানো আবনো কেব ব্যাখ্যা কাইসালিয়া मेन हिंकाकाय आ मेन जे प्रोग्राम रेली खाइमानि वसुलगा निमानंथुन मंच कावै बासन निमानंथुन एकमात्र टार्गेट रामचंद्रघाट एमएलए रंजित देव बर्मानो एवं प्रत्येकटा जारा आरामिया बासन निनाय स्पेस दिनाय बरक जतन रंजित देव बर्मानि सम्पर्के काइसार पर काइसा खायै आबं खजाखा खरकसा मंत्री बन तुकेन रिवै साबो ब एमएलए ब कक सानाय bo em bo kok sanai abono borno sasaka khoroksa hap mantri kok saitong probin gana bo bosawoi bo bono bo sajaka okongno sadi hini amtibo mangplio phaika onek borogno onek kisuno borok saka onek awas kotor khlaika ahaipano chung nukha jokhonte je tuidu abmiani pandano tuidulnai ba naikoloi khainai jaro 10 lakh moto nahai rang khoros khlaiei miani pandano যে স্নামনাই ববাসনি ফুরু কিন্তু লুকুরক টংলিয়া যখনতে আরনি লোকেল এমএলএ রঞ্জিত দেব বর্মানো হামিয়া খাই কক সিতরা সানান সুরু চেংকা আফরন বরগার আসুমসা কোয়াগৈ থামান হাই কোয়াগৈ থাং মিনিস্টার সাপ্রো বসে বরক টংখ আবো তিনি মেনি বিদুচিত্র আন ফেসবুকও বাং আপলোড খাইরিকা নরক সাইমানো যে অ মিনিস্টার বিনি লক্ষ্যতামো आरो रामचंद्रघाट कुन आरो इलिगेल माइग्रेन्ट नि आरो जे जमक सुक तंखा बन रिख्लायना नांगने बा फुनुंना नांगना बनिया मेन कक हिंगाकाय रंजित देव बर्मा बाय मत पाठ्यक तंग मत पाठ्यक का मुसुकनो जे रंजित देव बर्मा आ मिनिस्टार नि कक बाय चलिया बिनि आदि को फक्का डायलग बाय चलिया एवं बिनि कक बाय चलिया तामने हिंगाकाय ओ जे मंत्री अब रंजित देव बर्मानि लीडर्सया बिनि बॉसया रंजित देव बर्मानि एकमात्र लीडर्स बिनि उनको हिंगाकाय बॉस हिंगाकाय चिनि बुबागरा महाराजा प्रदुत किशोर माणिक्य देव बर्मा काय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे
मियानि जे उद्देश्य तयै लोकरंनो आरो तुबि फाइका ताताल कक साइ तुबि फाइका नरक जतनो साइमा खाना आरो माथा थांमानि परे बक्ति तारिमानि परे गोबां मबरक आनो फोन खाइ साका जे ओ जे जोंना आरो जे तिनि माथा तुबि फाइमानि म आरो एमएलए न कुलने बागै दा जोंनो तुबि फाइ कुलुइ खानारिना बागै दा तुबि फाइ आरो मेन उद्देश्य तामो इलिगेल माइग्रेन्ट से रेख्लाइनानि बागै जों आरो ग्यादारिं उंग हंगाकाय रेली खाइनानि हंगाकाय तांगे एमएलए रंजित देव बरमनो कुल जाखा अमंग पंखा मिया सालाय जाखा केन्द्र बुजि खाना मिया आरो जे रेली खालायनाय आरो जे मास ग्यादारिं खालायनाय बरनि लक्ष्य उद्देश्य तामो बरनि लक्ष्य उद्देश्य हंगाकाय अमया जे इलिगेल माइग्रेन्ट न रेख्लायनाया बरनि लक्ष्य उद्देश्य हंगाकाय रंजित देव बर्मा न बतै खाये कुलनानि रंजित देव बर्मा न मुंग बतै खाय हामिया खालायनानि अबसे फास्टनि न खबय आनि रामचंद्र गारनि लुकुरक साव आं एमएलए उमानि परेवो आरो तामं खालाय जाखा डेभलपमेन्ट ताम सामंग तां जाखा चंगमारि जरावो रामचंद्र गारनि बररनि थाने आं जखनते नगो नगो थांगो जखनते आं लुकुरक न पग्रो आनो 2 बसरनि जरारि दि आं नंनि रामचंद्र गात सामंग तांनाय आनो सेब्रि कांकाय तिनि 2 बसर रामचंद्र गातनि गोबांमा सामंग तां जाखा गोबांमा लामा न स्टेट हाइवे खालाय जाखा गोबांमा लामा पिस खाय जाखा दाबो गोबांमा लामा खालाय जांनाय थाङै दंगो रामचंद्र गातनि दीर्घ दिननि जे जों जालो तंबाय मानि दाबो बर' लामा काहामति हिमै दं आगामी दिनाव तेबो हिमनाय अम सिमिया चिनि रामचंद्र गात विधानसभा केन्द्रव सालकलक मांखा बिसि कलक मांखा दशरथ बाबू आरो मुख्यमंत्री चाइ थांखा चिनारो उनको थाना करै खय डिस्ट्रिक्ट जत्त विधानसभा केन्द्र न थानांखा किन्तु रामचंद्र गात थाना दाबो बासुक जायाखै आं फाइमानि परेव अनेक साइटकमानि परेव अनेक विधानसभा क्वेश्चन दिखा आबोनि परेव जों साइटकमानि बागै जों थाना माखा थानाय 12 तारिख जून आदिनो जों उद्बोधन नुखा तेकाइसा 50 आसुक थाय तंथाय भयस सुस्तेर आदिनो उद्बोधन नुखा आदिनो आ मंत्री न आरो इनभाइटेशन खाइजाका मंत्री आदिनो फायरागलिया तांगै फायरागलिया तामने हिंगाकाय अब तो सरकारी प्रोग्राम बो साइमानो जे रामचंद्र गात डेभलपमेन्ट नि सामंग तांजाका चीफ मिनिस्टार निजे न आदिनो बलायलांखा जे रामचंद्र गात ताम ताम सामंग माने जखन बनो साइखनारि जाका आ समयाव बो साका जे अर अनेक सामंगखा अनेक खलायजागै तंखा बसकांनि सालाबते बो खलायजागानो अर बो खायका म ब्लेकेनो कक माने तामनि हिनानि रामचंद्र गातनि लुकुरंनि कपाल काहाम मियाता कैसा चीफ मिनिस्टर नि ऑफिस होइतां ककमा मांखा आनि एमएलए हस्टेल फाइका आरो बताय 13टा काम ताबो कटाल खायै तांजांनानि बागै चीफ मिनिस्टर ऑफिस होइता ताबो अनुमोदन मानानि बागै थांगै दंगो आबो बाय ताय जे लामा बाकी तंमानि चिपा सापा जे बेसेर बासारक जे लामा तंमानि ताबो ब्लैक टप गियाखौ अबरबो हयतो दिनै 2025-26 बिसिवनो उंथटग हायमा दंगो उंगाने हने आं खाख्लाय ककुंखा दिनै डेभलपमेन्ट इशु न तयै गोबांमा बर कक साका खरकसा इएम साका डेभलपमेन्ट लाकि उंगियाखौ बिनि मकल नुगियाखौ आं साना नायो सिमना एलाका न इएम ना आं सानानि मुसुंगो आनि पारा लामा बो सिमना कन्स्टिट्युएन्सी एलाकाव न खलायो आनि पारानि लामानि न रिपेयरिं खायनानि बागै आं निजेनो सिटि सुयो एजुकेटिभ इन्जिनियार निहार देव बर्मा साइमानो बताबो बो एजुकेटिभ इन्जिनियार नरि रहजाखा किन्तु आनि जे चिठी पत्र रक चीफ इंजिनियर मानी जे मोहनपुर तो चाचु बाजार जरा अब लामानो फुवारनानि तरिनानि अब आं निजेनो चिठी सुयो निहार बाबू साव सार अबनि अ जे प्रपोजल रिमहर माने अब रहजाखा ताखलाय 20-25-26 नि नाम अनुमोदन मानाय अबनि सिकां जे लामा रिपेयरिं खायमानि अबनि चिठी बो आंनो रिवो ताई उ सिकांगो जगतपुर आ लामाति फाइप्रो मोहनपुर लामाति फाइप्रो जगतपुर स्कूल गानावो आरोनि स्कूल बिल्डिंग टांगै तंमानि तैजम गै थुगै थांखा आरोबो इखिख्लायना बागै ताबनि कटाल एजुकेटिभ इन्जिनियार सुकान्त देव बर्मा न आं निजेनो फोन खायो आं फोन खायमानि 2 दिननि बिसिङावनो 12 इ थामेर बदन करिखा सुतरां ब नुगला बिनि एलाकाव तामो खायमाखा ब इएम माने परे तामो खलायका अब सिमनानि बर काहाम कानो साइमानो ताइ कायसा ककंखा मिया गोबांमा बर गोबांमा कक साका आं तेरे काय सावानो सबसे आने बखा बिसि दुख नांमाने हिंखाकाय
ও যে খরকসা মিনিস্টার যে মিয়ানিয়ারা পান্ডা খাইরিনাই 10 লাখ রাং খরচ খালাयो এবং ত্রিপুরা সারंनो बुबागरा फायनाय बुबागरा थांनाय और मानजाक फायनाय हिनि जे सानाय ताताल सावै लुकरंनो tlangै रंजित देबरमनो जे कुटुग्रिनाय सिरियल बाबेखे कुटुग्रिनाय बिनि सम्पर्के आं सानानि मुसुंगो बा आनि फेमिलिनि आनि बिहिकनि कग्नो साका आनि बोसानि कग्नो साका आनि बाबुनि कग्नो साका आनि ताखक बुखुंनि कग्नो बत्ति साका आनो बुजगनानि आनो दुइ थान्दा गामके खालामनिवै बनो अंको खायदि गोबां मा साका आं सानानि मुसुंगिया आहायपानो बिनमति व्यक्तिगत एटेक खायमानि बागै आं तिनि फेसबुकआव आंबो मा सासेनाय साया तंमाया तिनि बुबागरा बाय आं कक सालायका बुबागरा सावो अमतो लाइखेनो साया बिनमो पर्सनल एटेक मानि बानो साव आहायपानो नंगो किसा वानसुगै सासेदि अमतो ब्लाइखे कसातरि थांनानि उंटंका हाय आंहाबोनि बागैनो सानानि मुसुंगो आं बिनि फेमिलि तिनि जे मिनिस्टार मिया रसिक कथा खाय मजा साजागै बेंगो बिद्रुप खाय साका आं बनो साना नायो नों टांगै निन बिहिक बाय बिसि कलक मा तंलाया टांगै निन बिहिकनो नों आलका जागा सकागै तनि नों बाय बाक्सा तंया टांगै आंनो सोंनानि मुसुंगो नोंआबोन बो उत्तरिदि नों अनेक बेंगो बिद्रुप खायका हा नों निजे आनि नगो फाइब्रा आनि बिहिकनि यागनि मामुइ संजाक नों साइ थांका अर्थस तिनि नों मजा नाङै रसिक कथा खायै नों आनि बिहिकनि कग्नो तिनति साका हा नों वानसुगै नायदि नों हाय खरकसा मिनिस्टार नों निजेनो अनेक इंराजी मानो हिंदी मानो बांला मानो नों हाय साइमानाय क्रै गियान गोनां नों हाय क्रै नाय नों निजे वानसुगै नायदि तांगंगै एकै सानानि मुसुंगो निन बाहानो जे खरकसा सिकला तंखौ ता बर तं निन बाहानो जे खरकसानो बुनि दफाबाय कायखा आबर तां सालिया किन्तु निनि नों एडिसिनि टिटि एडिसिनि डेपुटी सीएम मुखा लीडर ऑफ ऑपोजिशन मुखा बा मिनिस्टर खा निन बाहानो जे कासे सिकला बर तं ताबो नोंआबो सालि आं अमति साना खाय साना मुसुंगिया गोबां मा सानतेबो साइमानो किन्तु अमरंनो सानानि मुसुंगिया तेबो गोबां मा सानानि तं आं दा अमति सानानि थांखाय कायसाता कायसानि जुदि जों खुखालाय सालायखाय म थागै मांला सुतरां वान सुगनानि जरा फाइका वान सुगै नायदि नों ताबो बयस कम लिया अनेक उंखा अनेक किसुंखा आं अमबो साइमानो जे नों आनो जे बुइबे बुरिनानि हिमानि बनो बय सुजा खायना नांगानि हिमानि अकक बान थानि फाइसक बायका अबबो तंगानि थानि आनो साफाइका बरक फाइ जे सार नन टारगेट खाय तंगो बनो बुना नांगाने अबरक अनेक किसु तं ते अब सिमिया मिया बायजालबारिनि जे अंकबो आरो अनेक साकाबो जे सानान थांका अंकाय बनिजे तिनि तिप्रा मथा फाइमानि अनेक लाइबुमा तंगो बा पार्टी कयता सबाइका पार्टी कयता खालायै बतिनि तिप्रा मथा सकबायका अबनि जुदि सानान थांकाय कगेखरगै सानान थांकाय गोबां मा तंगो किन्तु आं सानानि मुसुंगिया 16 बছर ताङै खयन्दरै तंना नांखा अब आं साइमान रामचंद्र गातो 14 तारिख रेली खायनायनि सिगां आगि व एनसीटी खायफ्रु जे बररंनो नों तै दुलमानि अ बररंनो नों आसुक बছर किन्तु नों खबर नाया किन्तु रंजित देबबर्मननि बिरुद्धे जखन ते रेली खायनाफ्रु प्रत्येकटा बरनो नों फोन खायका हर खायका अनेक बरक बाय नों मालायका सालायका अनेक किसु खायका बसकांगो क काहाम काहाम सामाबाय उकलगो दा वैसा क खामिया सामानि आबं कंगो नों वानसुगै नायदि नों बाय अनेक गोबांमा बरक कथाका किन्तु नन याकरि थांगो ताङै याकरि थां नों वानसुगै नायदि बसकां सालो तेबो याकारनाय आर आंगमबो सानानि मुसुंगो गोबांमा राजनैतिक दलनि जारा नेतारंनो एमडीसी एमएलए बरंनो आं सानानि मुसुंगो वानसुगै नायदि ब जखनते बिनि स्वार्थ उंनाफ्रुकाय बताम खायनाय ब ननतलां थानाय फायदि जोंमति खायना नांनाय आर जखनते बिनि स्वार्थ पुरन नों थांगाने बननो याकारि रिनाय बननो खितारि रिनाय अबरं खालाय बुमा नरं नाय नायदि सुतरां जों आं जतननो साना नायो बिनि उद्देश्यतामो मिया आरो गेदारिं खायमानि आरो बुबागरा अनेक किसु साका कक अब जेता लाइव फाय आं सालिया तिनि बुबागरानो साका आंबो सालिया किन्तु कक उद्देश्य खाय बिनि अमो जे आनि लगे मुसिक एमएलए तंगो मुसिक एमडीसी तंगो नों बुबागरा आनि कक बैमा सलिनाय
nang judi ani kok bai choli ya hingka kai angna bai kagai thangnai o policy tui boaro miya a gathering khalai mani কিন্তু 2021 ni রাজনীতি 2023 ni রাজনীতি 2025 অনেক পরিবর্তন কা না ওয়ান সুগই নাইদি আগিনি নিনে অব যে থিওরি নিনো পলিসি 2026 2028 চলি গেলা এবং অমব চাইতখা যে এডিসিটি এডিসিন সবাইনা নিবাগৈ অনেক চাইতক জাখা কিন্তু সবাই মাইয়া বুবাগারানো লাসি মংরিনা নিবাগৈ অনেক কিছু চাইতখা সাইমানো আং কবাংমা কিন্তু সাগলাক अब सालसा जुदि साना नांगाकाय सानाय अमनो कारिबो तेबो पार्सोनेल जुदि सालायना थांगाकाय तेबो आन थानि तंगो तथ्य तंग आं रिमानो आमति तथ्यबो तंगो जेता नों कुनु दिनो संसाराव मोखां मांगला आमति तथ्य बान थानि तंगो आं अमनो सानानै तबे आं सागलाक ताय कायसा ककंखा जे आनि जेखाने बक्तितारे बय लाइभ रिकमानि आबो नाकि आं रिसार्च खायरिफो आं रांग्रिवै टीम खावै नाकि आबो खायरिफो अब विश्वास যোগ্য চিনি হাসতেনি লোকরক নর আবনো পুইদে দাসা আর যখন তো বন লাইক রিখা বন হামজা কাবিন পকে কমেন্ট কাহাম ফাইকা আব খাই যতন কাহাম আব ঠিক দং আব আসল বরক রিখা নে বসাও কমেন্ট বিশ্বাস তা খাইদে কমেন্ট বাই রাজনীতি চলিয়াফো লোকরক কমেন্টই ন অনেক পরিবর্তন হেকা লোকরকনি খানি কগ্ন একমাত্র বুইন সানানি আব নংখা ni bini bibino ongko bo bini comment ni bisingti no bo bini khani kongno saitong tabo sini social media jugo lokorok social media tino malai layo social media ne kok saitong social media tino sini lokorok bo kaham hamya nahilai tonglai kai aboni bagina ang sanane musungo je thinango jahate omti kokta sadi ba omti samungta tangdi jata jeng nijeran bisingo thanchang tonglai mani aba kagai thangto अबर omti samuro angani kogya kete kaisa bo saka je resign rinani kok somani dinni bisingo resign kok nangani leader ya nini kok bai Ranjit Debarma resign dia nini kok bai Ranjit Debarma resign dia boba garano angtuni rikha speaker no suino address khaino serika boba garani ani leader ang bono no mas khai garanai tarpor sa ang speaker ne aro thanai bini permission ne kaisa bo ang thanai nini kokbai Ranjit Debarma kono dino resignation rigla nini kokbai Ranjit Debarma soligla nini kaman bai soliya ekmatra bubagarani kokbai ang bini kokbai na solibo tabusik jora ebong bubagarano porthom tuye chini sonkhlan hoite poddobil jora bono puila se bini somoyo tlangai jengno sikang ko khayo adino nang boro adino Ramchandra niyem boro tong adino bubagarana kasunani bagai lamawo onek ষড়যন্ত্র খালাইমানি কিন্তু খাইরাগলিয়া তিনি নং মন্ত্রী ইংখা কিন্তু নিনি অনেক কথামা দङ जों जखनते बुबागारन तैफांबाय जखनते बो कांग्रेस याकरि फायो बुबागार तिप्रा ने कासे एनजिओ खायका आदिनो नों बुबागारन याकरि थांगो नों आयन पेति तासे जुगरियो तारपरे हेंगाखाय जखनते बुबागारा 2021 5 तारिख फेब्रुवारि वो तिप्रा मथा ताइसा पार्टी घोषणा खायो आफ्रो नों ताइसा फिरगै फायका नासिगै नायदि निने लाइबुमा गोबां मा दङ साना जांनाय अनेक कक दङ जों आबो रगनो साया हिंपानो मा सावो साना मुसुंगिया ताम हिंगाखाय बाक्साखाय तंलाय फैलायमानि इंगंलाय तंलाय फैलायमानि सिनि लाइबुमा गोबां मा दङ नों बाय आनि अनेक किसु लाइबुमा दङ कथमा दङ आं आबो रगनो साननाय नों आबो रगनो पगै थाङो साल कलंमा आं साया अनेक किसु साना मुसुंपानो साया किन्तु ताबो आं सानानि बाध्य एबं आगाम दिनाव सासिनाय अमनो कक ताइ कायसा ककंखा डेभलपमेन्ट नि ककनो तयै डेभलपमेन्ट नि ककनो तयै ब अनेक किसु सानानै नायो आनरनि डेभलपमेन्ट न कासुनानि बागै आनरनि पदबिनि रेन्जानो ट्रान्सफार खायबिने ट्लान थांका आनरस कायसा बरक बुरिनो रिरि फायका सामं ताङै मैया जों रेन्ज अफिस नि बागै हा सानका एग्रिकालचार नि माध्यम तैखाय जों सिका 3 मास गुरि रिखा मालानि कोन ककरे बबे अनेक बार आं निजेनो मालायखा अ मन्त्री बाय बिन अफिस थांका बिन क्वार्टार थांका सामानि पानो उंगा नाय आकनाय नि 3 मास टेन्डार मनि परेबो 3 बोसोर काम सुरु खालाय मैया
aboni bagui no kasawi tong omte he kebang ma Poddobil blok ni andaro samung tangnai rong no anaro sap kamong samung kaham khai tang aborno naisomoi langai tong o sikango ampura ni kaisa school teacher laboratory ni abo bini kendra o transfer khai langai thangka na nungya khoroksa teacher no tiri phaika ampura o omti gothona kebang ma tong ang saiman oborno saya kintu omorok saya development kaham dofani kaham sakakai joto jaga no जों खायनानै नांगौ जत जागाना डेभलपमेन्ट उठुन अमन ताई खरकचा हाफ मन्त्री साउका तमो रिजिग्नेशन बुबागान थाने नंगिया स्पीकर नि थाने रिना नांगौ नों साना नंगिया आं स्पीकर थाने सैत्रां आं स्पीकर नि थान आं जे सिति सैत्रां नु नुखा ना नायखेन आं साम थाने सिति सैख्या नों जखन आईपीएफ तिनि याकरि 5 प्रो आईएफएफ तिनि याकरि नों रिजिग्नेशन रिप्रो नोंनि बस एनसी देवबर्मन सा साइया नों तो साइया नों तो विश्वासघात नोंनि पार्टीनि बस नों साका नों साइया तारपरे नों बीजेपी ओ जॉइन खायनान लायखा नोंनि कंडीशन तमने मंत्री नि बागै नों बीजेपी रगना मंत्री लिया तारपरे से नों बुबा गराबे मालाय फैका बुबा गराबे मालाय फैयै नों कंडीशन दिउ आरो फायु मंत्री मारि नै हने बुबा गराना तिनि मंत्री का आहायपा नोंनि कपाल हामया नों हाफ मंत्री सि नोंनि कोनो बुइनि अदिना कायसा मिनिस्टारनि आन्दारो से नों ताबो सामुं टांना नांगौ नों एसेम्बली रगो थांगरे गया कैबिनेट रगो नों मा थांया गुरि तंजाव ननो नुखा खाइरगो अमरकनि तेबो सालान थांकाकाय आं गोबां मा साइमान आं साइकला सुतरां अमतिरो ना नोंया कग्रंनो जों सालाया थांमानसो मंखा बुकुबु कगनो जों जत साया तंमानो आसगनो काहाम तिनि अ इलीगल माइग्रेंट नि नतयै अ मूवमेंट नतयै गोबां मा बरक गोबां मा मंत्री गोबां मा एमएलए गोबां मा ईएम गोबां मा एमडीसी अनेक कक्साव नों थानि नोटिफिकेशन दंखा नोटिफिकेशन तम सैजाक दं नर परिदा नायखा डीएम नि रुल्स तम एसपी नि रुल्स तम चीफ सेक्रेटरी नि रुल्स तम डीएम डीजी नि रुल्स तम आसाम राइफल नि रुल्स तम बीएसएफ नि रुल्स तम न परिदा नायखा नरक सावो बो साइसुं माया साइसुं आं खायनानै आं लगे बरक नुया न যারা জনগণ বাই নির্বাচিত হইয়া বা সংজাগিয়া বরখে বড় গিয়া দিবা বরখে বড় গিয়া খরকসা ইএম সাও চিন লগে 12 जना एमएलए तंग नों साइजों ताम खायमानानै लोकन सलामो लोकन ताइसा बनबत उस्तारि खलाय तिखलाय रहरो बसकां 26 निर्वाचन फाइतम नेनि कपाल तामुंना आबसि वानसुगरा दे बुइनि बागै वानसुगै लाभ करे आनि बागै नों चिन्ता खायनानै कोनो प्रयोजन करे निनि निजे साकबाय थांनो सिमसे नों वानसुग दि तामुंनो निनि कपाल सुतरां अमतिरो कग्रक साया तंखाय न चाव बयस सुंथाखा निनि अ बयस नों अनेक किसु दंगतं निनि अनेक किसु सानान थांखा आं साइमानो आं आबरक सागला आबो जता सब समय यूट्यूब रगो फाइतं आबरक बुइनुगै मोनियो आबरक न जों लासियो निन बदला कारण जोंनो न बरम बुइतं आबोनि बागै जों खूब लासियो निनामति तंरंन नुगै बुइबाय अ बरा बयस नोंगामति हिंजागै तंगो निनि बिहिक तंगो निनि बुसा तंगो नों लासिया फनो निनि बुसा नि बिहिक संग्र लासि जागबायो सुतरां अबरकनो सानानि थिगिया काई ते कायसा ककंखा अर कक दंफो तेबो जों ताबो जे सबा खालायतंमोनि मनो तांगै चिनि बिसिंगो जों फेलायतं मो जेहेतु तिप्रामथा दाबि खालाय तुपमानिया मो बीजेपी दाबि खाय तुमानिया मो कांग्रेस सीपीएम बा आईपीएफ ति दाबि खाय तुमाया मो केंद्रीय सरकार नोटिफिकेशन खाई साइरिखा जे टाइम फ्रेम खाई साइरिखा 30 दिन बिसिंगो मो मा खायनाय हने फार्स्ट 30 दिन नंनाय जुदि रेखलायजि माया कते 30 दिन बारि थाने अमतिखे मो जत दिन पर्यन्त तंनाय गखाने तिनि सावो नोंदा मो पुइला खाइबा नोंदा साइमानबा नि ककबैदा केंद्र सरकार चलि आनि ककबै चलिया तिनि 2017 बो अमति नोटिफिकेशन फाइका खलबुइ तंजाव केब साइमिया 2021 ता कायसा नोटिफिकेशन नखा नर साइदामा आबो नर साइमिया
abo nong thani copy kare ang copy collection khaina ka Ministry of Home Affairs Foreigners Division 1 ni hoite ano chiti ro jaka o copy ro sutrang lasina ni kre nok tang han lasi tongba o notification copy ano sanaba ang copy ri ro haran jeros khai puri gare di notification tam sikya ha kaisa MDC saka tam he 20 तारिख जून 2025 भारतनि स्वराष्ट्र मन्त्री साख्लाय दिखा अरनि इलिगल माइग्रेन्ट न नाइतो तिख्लायनानि मने तिख्लाय रहनानि 20 जून फायाको माननीय MDC 20 जून फायाको 20 जून अनेक सालको आरो माननीय स्वराष्ट्र मन्त्री घोषणारिया मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स नोटिफिकेशन तिख्लायो सुतरा नों ताइकिसा उपयुक्त नागारादि गाहामखाय बयबाय परामर्शरक नागारादि नों गय लाभ करे नों आनो सामानि तंगो पुसो बन्तफ्रो नों कासुइमा एका करक सरै थैनानि हेनै आं आफ्रो पुसो बन्तनि आन्दोलन किन्तु आं नखया आं कया सुदु बुबागारा आनो इनको मेसेज रहमान बागै आं दुइबार नायमानि परेव आं मिनिस्टार अफ कक साहेब बिति पोजिशन आ कक साव एवं काइसा चैनल आनो फोनिंग इंटरव्यू नाका आ फोनिंग इंटरव्यू आं रिखा आबन परे ताई खरकसा साका जेखाने बो लुपा लुपा नि कथमा बो नरक जतन साइमानो साबो हिनकाना हने जुब नेता बा आंदोलन खाइका रोमान स्क्रिप्ट नि तैये TISF रंग तै खाइका तिनी लामा कसार माजारा खिकलायै ताबो हुइजागै दं आबो कक फरसालिया तिनी तरितकान्ति चाकमा DM कुमुति डिस्ट्रिक्ट नि बुबागरानो लासिमुं रिमानि बुबागरानो जस्टिस हेनै अनेक जेंगा तालारि लेखा तारपरे उंलिया चिनि खरकसा बरम गोनां मिनिस्टार सहकाय मिटिं उंलायखा आ मिटिं आं थांगिया कारण तामुंनायाबो आं साइमानो एरपरे का 7 दिन नि प्रेस मीट खायै अल्टरनेटिव रेखा 7 दिन नि बिसिंगो जुदि बनो नय देखाय एमन कि बनो सुदु नर्मा ट्रान्सफर खाइमा बिसिमुंगिया बनो सस्पेंशन सिमा खलायसिनाय आमते कासे हुमकिरवो प्रेस मीट दि दिखा दिनिखाय दिन 7 दिन लाइथांगा दिनी प्राय 12-14 दिन नंगै दं ताम खाइया खाइमा लेबले ताबो खाय इलीगल माइग्रेंट से बार्निंग इशू इलीगल माइग्रेंट तैबा आंदोलन खाइ दंब्ले अम जुदि रंजित देव बर्मा दिल्ली चिठी रहरै एवं अ नोटिफिकेशन सम्पर्के कक्टमारक माने चिठी रक माने जुदि अ आंदोलन शुरू खायाखाय भगाफा थांगै अ आंदोलन शुरू खायाखाय आबन सिगां केबदा शुरू खायचा रंजित देव बर्मा चिरक खकानाब्ले कोन MLA MDC रक ताबसो पइन्द खरांथि जायने कोन मिनिस्टार खरांथि जायने मिनिस्टार नरक तिब्रा मथानि सिमिया मिनिस्टार BJP नि बतंगो IPF तिनि बतंगो अब जतन नि हेनो सुर तिब्रा मथानि मिनिस्टार न हिया खानांग नि कक्रै येम रंग हिनका सिरिं टंग ताम खाइका थानाय नरक जा 5 बोसोर कात तिन टंग ताम खाइका खरकसा MDC साव निनि कक बाइसे जुदि इनको इलीगल माइग्रेंट नि नोटिफिकेशन नखरि मान हंकाय निनि कक से खानाय मान हंकाय TTADC नि डाइरेक्ट फान ताइपरे से इनको एजुकेशन डिपार्टमेंट ADC नि साबजे यंग टमना नं काइसा सय रिखान उपाय बले आरे बुका नन जनगण नेताम नि बागे MDC संखाबा निनि पेट टंबले नन पेट नि असुख स्तमने मालिक खारिका आबो बा नं लासिना सिखलायबले आं फर खालिया आं बुमुक पेरलिया हिनि खिरक सिरमा सिखलायबले आबोनि जबा नन 2026 ओ गोलागातिनि बरर रिना नासिंलायजा मुइतो नारगदि कक चाखवा सावै बरना मनेरि मानाना किन्तु लोको आबो बाय सन्तुष्ट गया आबोनि जवाब नों मानाना ठीक समय ताई खरकसा साका MLA ताम साका आं नाकि मेचुर दुनिया खोपो मेचुर दुंनायना आं नुखा पार्टीनि डिसिप्लिन अनेक कक साका 1967 सननि सिमिन नाकि एक बांग्लादेश नि बरनो रिख्लायनानि आन्दोलन खाय फैकापो 1967 सन अ MLA आदा साइखना आं साइमिया एमनकि बुफासंदा कायजा खाना आबो बके सन्देह दं सुतरां औ 1967 सन तिउजे सासैफोरन सिमि ओ जे इलीगल माइग्रेंट रिख्लायना बिदेशी बितरन चाइ हिनै जे स्लोगान नि माने आप्रो नङा आसैकानि बाउसंका कायजा खां साइमिया नङाबर सिगां खबर नाय नागिरदि 1967 नि लाइबुमा इतिहास न नों सावै आनो गियान न नंगिया
ang saiman obon tei kai sutorang ang sanani nayo Tripura hastini joto borok no जों जुदि थानसा नाय तंखा kai o थानसा o जों chini party ni Tripura mothani party ni flag bai जों lukuno थानसा खाइमिया जेतो mo national issue जों national flag dei no lukuno थानसा मा खाइनाय दिनै आं बिरचन्द्र मनुओ थांगै रेली खायो काउन्सिल अफ Tripura सा खदा जत दफानि बरक जत उनकोनि बरक जत नार फाइबेका राजनैतिक दलनि बरक फाइका मिसेल वाति सेक सेक जों हिमका चिरा खगलाइका इलिगेल माइग्रेन नंगना दाखि दाखिका नायतो गुइ मा तिखलाइनाय बरन बंग हाब मा फिरगनाय डिटेनसन केम्प मा टांगनाय स्पेशल टास्क फोर्स मा टांगनाय हने ते आबोनि बागैन आं सानाय जे आगामी दिनो जाहाते एमन कोनो ककटा सालायदि एमन कोनो कक हार्ड दुंनाय जात जों ककटा सालायदि पार्सोनेल अटैकटा खाइलायदि तामनि हिंखाकाय पार्सोनेल अटैक हिंखाकाय आबो अनेक किसु उंगुइ थांलायो अनेक जेनि बोखाव हार्ड नंलायो जों अनेक किसु उंलायमान सुजां आबरो उनकोना नांया जों ताबो Tripura sarok bai chin bokhago nasiklai tongo chin dofani bororo जों tamo khaino khaya chin buskango bubagara tongo bubagara ni tei dulma bai जों दाबो bo thansa ulai ma tongo agi onek regional party inka kaglai thanglai ka gobang ma kaglai mani lai buma tongo kintu bubagara no tini suk porjonto tei duli tongo bubagara judi o party o keringkai o party boklo no tukora kaini kai tham umui thangam sutorang जों निजेरन बिसिंगो वानसुंनानि जरा फाइका वानसुंदि जतन ना आं साव साबो सिकां खाइका साबो उल खाइका बन कगिया हयतो आं सिकां खाइका ना आन्दोलन नर किसो उपलब्ध नखरका तबे म काइसा आं तिनि प्राउड खेन मा सानाय रंजित देबबर्मा चिर खंमान उलन तिनि जत जागा न काफ्राइ मा नखलाय बेखा अमति खायै खरकसा न टार्गेट खायै कुलुय Tripura जुदि हामकरें तंखाय रंजित देबबर्मा न कुलना नाय रंजित देबबर्मा राजनैतिक नहयते न नखरि थानाय राजनैतिक खाइगला नरक खाइदि किन्तु नरक माइया निजिनि सात्तनि बागै सिमिन नरक जुदि कक साइ तंखाय रंजित देबबर्मा आरो न तंनाय राजनीति वर न तंनाय राजनीति आं फाइनानि मुसुं माइया किन्तु बाइक दंगै बुबाग्रा न तुबि फाइका बुफुरन सिमिसें को खाइका NRC केस फुरन सिमि जिनि बरम गनां बिके रां खलानो साव रंजी जों दिल्लीयाव थांलायना नांगाने हनै बुबाग्रा नंगौ हनै आं थांगौ आ समय खूब कठिन परिस्थिति रां पैसा रंनि हाइपनो जिनि जाराय रक आनो जारा हामजांनाय रक बरक 500 200 300 का थुमै आनो दिल्ली रखका आमते दिन अनेक थांका पारंगै फाइका तफानो दिनसे पॉइंट लरियाखौ आनि लाइबो अनेक किसु आं गति फाइका अनेक किसु लराय खाइ फाइका आनो आबरंनि एक्सपीरियंस रो सानानि नाय लाइबो म अनेक किसु दं सुतरां आं जतन न सानाय बायथाक बायनानि सिकां जों जतन थानसाखाय बसकांग मा को चिन सभाव लुकरंनो तैमा कोनाय अमन पाठक आं बाय जे अनन एमएलए मिनिस्टर रंनि बरक पार्टीनि फ्लैग न तैयै बरक अ सभा न कोना खाय पार्टीनि कक सावै जों आगे पार्टीनि फ्लैग तै गोबां मा सभांखा अ विदेशी वितरण आंदोलन যুব समिति नामलंखा 1950 सन থেকে विदेशी वितरण करते হবে इना लाइन पार्मिनि दाबि तिसाका स्वशासित राज्यनि दाबि तिसाका किन्तु पार्टीनि कया तेलेंगाना जखन राज्यनि दाबि खाइप्रो बीजेपी नि एमपी मिनिस्टर कांग्रेस नि मिनिस्टर के बतंले जतन रिजाइन बेका तेलेंगाना राज्यनि जा आंचलिक दलक जतन रिजाइन दिबाय थानसाका नखलायका सुतरां ओ इलिगेल माइग्रेन न नायतुक तिखलाय तिनिबो जों जतन ओ राजनैतिक न पगुइ ओ फ्लैग रटिलायमा न पगुइ जों बाहाय गाय काइसा प्लेटफर्म फाइमान अबसे जों मा साइतकनानै ओ आबन बागैन रंजित देबबर्मा साइतकुइ दङ गोबां मा जोंनि सिभिल सोसाइटि बायबो कक सावै दङ आं गाय सुतरां बसकांनि साल ओ आन्दोलन थागिया ओ आन्दोलन चलिनो थांनाय लुकुरक न हामजांमा मामा बाय सिनि बखाते बस फानमांखा जों तेबो स्रांका बसकांनि साल जों तेबो ग्राहक आन्दोलननि बागै जों तियारं दङ दिनै काउन्सिल अफ Tripura सा हदा जे आन्दोलन खाइखा वाति मानजागै अमा काइसा दिनै बिरचन्द्र मनु लाइबो मांगै दंगानो आसे बरर दिनै फाइलायै वाति मानजागते तै इलिगेल माइग्रेन रंनो बांलादेशी रंनो रेख्लायनानै जे स्लोगाननि मानि म तैसाकाय नरं निजेनो नुकानो बिबनो जिनि मीडिया तै
tai ang bisi koglok liya norok jotona kaham tongdi ang taisa paithago omono koinai jahate kebo kaisa ta not attack ta khailedi personal attack ta khaidi personal attack khailekai onek hard tongo oboseng bokhaw bai mani nai meya जों खरसा न खमा खालाय मालाया बमति इं थांगो दिनै आं साना मुजुंया अनेक कमनो मा साका आंनि फेमिलि ताम दुस खायका आंनि बोसा खरसा तंगो बोरै बताम दुस खायकाने बिनि कमनो तुमना नांखाना आंनि बाबु बुरा 85 बছर बिनि कमनो तां तुमना नांखाना आंनि ताको बको ताम अपराध खायै दिनै मिडियाव साजाखाना ताम खायकानि नखुंनि बरर abon bagan sanai tinango jahate omti salayate orono muthangna nungthon omti salaimani ang nayo omti kok sing ruju salaimani personal attack khalaimani mathakton omosek tinung situn tininan Facebook la jotonono hambai